लोगोफोर सिलाफोथार टाउनाव सेस न' खालामजोबदों आरोना नै लोगोफोर जा बरिया साजायखादों आरोना माबाफोर दुर्गा फुजानि थाखाय साजायदों लोगोफोर नै दुर्गा फुजानि नै लोगोफोर गेट बानायबायना आरोना लोगोफोर बे जाबाय सिमेन्ट सापरिनि आरोना लोगोफोर दखानफोर नै लुहांजोब्बाय आरोना दुर्गा फुजानि ओमफ्राय नैबेनो आरोना लोगोफोर मन्दिरा बहाय जागोन जुदि साजायजोबाखै आरोना लोगोफोर साजायजोबबासो मोजां नुगोन दखानफोर लुगासिनो आरोना लोगोफोर नै बे जाबाय सिमेन्ट सापरनि आरोना लोगोफोर दुर्गा फुजानि थाखाय बानायदों बेफोरखौ बिथिंबो मोनसे जाबोयो आरोना लोगोफोर दुर्गा फुजा मुर्तिखौ बिथिं बहायबावयो मोनसे ओइ नै थांनो ओरैजाय गिदिंना फैनोथ' नै बिथिं जायो आरोना लोगोफोर देखायनि एसे बावबो जायो आरोना लोगोफोर थ' बेबो जायो आरोना नै दानिया थांगोन जोङो स्टेसनाव आरोना लोगोफोर रङियानिफ्राय फैबाय आरोना लोगोफोर नै ट्रेन मुरखं सेलेक थांनाय सिमेन्ट सापरि स्टेसन आरोना लोगोफोर सिमेन्ट सापरि स्टेसनाव दंफैयो जोङो ओमफ्राय नै ट्रेना थांबाय आरोना जनाय माने मुरखं सेलेक थांबाय आरोना नैबे ट्रेना बे जाबाय सिमेन्ट सापरि स्टेसन आरोना लोगोफोर नै बिदि सिमेन्ट सापरिनि स्टेसना बेफोरबायदि आरोना लोगोफोर थांबाय नै ट्रेना हेलो एवरीवन गुड मर्निं वेलकाम टू माय चैनल आरो लोगोसे नोंथांमोनखौ दिनै बे गोदान भिडिअ बरायलायबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दङ एक्चुअली नोंथांमोनसिम दिनै ब्लग लाना फैलायबाय आरोना लोगोफोर जोङो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरोना लोगोफोर सिमेन्ट सापरनिफ्राय सिलाफोथाराव थांगोन आरोना जोङो ओमफ्राय दायो दंफैयो जोङो सिमेन्ट सापरि स्टेसनाव दंफैयो आरोना लोगोफोरनि ओमफ्राय आंजों लोगोसे नै फंबाय सासे दङ जों फंबायजों आंजों सिलाफोथाराव थांगोन आरोना लोगोफोर मानि थाखाय थांगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम फैबाय नै ट्रेन गाखोनोसै दानिया गोबां मानसि जाखाबाय नै रको यार यार चलो चलो वाह खाली खाली बढ़िया आराम से बाय बाय सिमेन्ट सापरि बाय बाय सिमेन्ट दैमायानो लोगोफोर बेनो आरोना सिमेन्ट दैमा मोनबाय थायो जोङो बालाबारि जागासिनो नै सिमेन्ट दैमाया सिमेन्ट दैमानि बालागारा लोगोफोर सिलाफोथार टाउनाव सेस न' खालामजोबदों आरोना नै गड सेस खालामजोब्बाय नै दिनै हरावसो खालामदों खोमा आरोना लोगोफोर नै खालामजोब्बाय न' खालामदों नै लोगोफोर सिलाफोथार टाउनाव ट्राफिक जाम नै लोगोफोर
Silapathar Ao मोनफैबाय नै लोगोफोर जाबायदि मोजां साजायदों आरोना नै लोगोफोर सिलापाथारनि दुर्गा फुजानि थाखाय नै इदि साजायदों लोगोफोर नै गाहायनावमोन लायखानोसै नामा थांना फैनो र' मन्दिराव फै बा सेलफि लादों मालाय श्री राधा कृष्ण हाबहैनो हागोन नामा मन्दिरा आरोना हागोन माथो नै लोगोफोर सिलापाथारनि आरोना लोगोफोर बिदि साजायदों नै जा मोजां साजायखादों नै लोगोफोर बरिया साजायदों आरोना सिङाव नै होथेना दोनदों एक्सुवेलि जा बरिया साजायखादों नै मुर्तिखौ लोगोफोर वाव बिदि साजायदों आरोना लोगोफोरनि लोगोफोर जा बरिया साजायखादों आरोना माबाफोर दुर्गा फुजानि थाखाय साजायदों लोगोफोरनि जा बरिया साजायदों आरोना जोंनि बहाय मिठा पाननि सेक लानो फैदों आरोना लोगोफोर मिठा पाननि थाखाय नै लागासिनो जोङो ओमफ्राय नैथिंबो मोनसे नोंथांमोना मिठा पाननि सेक लांनोबा एक्सुवेलि माबानि बै स्टेसन साइडथिं ओरैजाय बारबानो मोनो आरोना लोगोफोर इथिंजाय साहा जायो साहाथिं फैबानो मोनो आरोना लोगोफोर बेखौ नै जरा लागोन एसे হ'ব दे साइड कर लो आगोल बुलकान देखो सुपारी 2 पैकेट ग्रीन है वो कड़ी पत्ती है वो बिमल सिग्रेटफोरखौ लागानोसै ना र'ब्रा चटनी है वो क्या है वो iya baru itu lah bapak jangan nanti itu lagi एक पाना मीठा पाना जरा पाना टेटा देबो लागि चेरी है वो कोई खिलाया वो जान मुंगा तो कोई आनो हाबा जागोन ले सामाला कोई नों बेसे आनो न'नि हाबा जायो ना चेरी जरा पाना है वो थोगोन ना नों एसेल' सेंट है वो मिठा पाननि जगार आरोना लोगोफोर इयो मिठा पाननि जगार मिठा पाननि सेक आरोना लोगोफोर इयो केमा फिसा बरिया बायना मोनदों कट्ठा है वो जागोन कट्ठा है वो कट्ठा है वो पटोला हाँ इलायची 2 निकल रही है ना इलायची 2 10 बाबा ने खेलने वाली सोगोन जाबा एसेल' जागोन दो ना है ये वो चेरी 50 रुपये नारियल है वो ओके 50 60 70 80 90 100 120 140 180 मीठा मसाला
मस्ला दा बुरजा खानाय लोगोफोर मिथा फाननि जगारा बेखिनियानो आरोना लोगोफोर गांसेयावनो थाइथाम खरिनो फाग्लासोनो गोदाम ओमफ्राय नै इयो थाइसे गांसेयाव ओमफ्राय नै इयो थाइथाम आरोना लोगोफोर फाथैया नैबे लाबाय लोगोफोर फाथो बेखिनियावनो माबानि 600नि दं लोगोफोरहाय ओमफ्राय नै माखासे दंबायो बेखिनिखौ लाबाय ओमफ्राय नैथिं लाबाय आरोना मिथा फाननि लोगोफोर बिलाइसिनि उथिदों टटेल बिलाइसिनि आरोना लोगोफोर बेनि जगारनिया फाथैनि आरोना लोगोफोर फाथैजों लाबजों ओमफ्राय नैफोरजों जादों आरोना टटेल लोगोफोर लाबाय जोङो मनायाव लाबाय आरोना सिला फोथारनिफ्राय लाबाय नै दखाना बेनोमोन लोगोफोर ओमफ्राय नैथिंजाय थाबाय मन्दिरा नै लोगोफोर जा मोजां साजायखादों आरोना लोगोफोर दुर्गा फुजानि थाखाय सिलाफोथार टाउननिफ्राय जोङो दानिया थांफिनसै लोगोफोर जों लाबाय बिदि जालियो एक्चुअली दायो दङ जोङो सिलाफोथार टाउनाव आरोना लोगोफोर गस्ला लायनि ओमफ्राय नैथिं मिथा फान सेक लाबाय जोङो ओमफ्राय दानिया थाङाखै जों गस्ला लानो आरोना लोगोफोर गस्ला नायफैदों नै लोगोफोर फंबायनि थाखाय नै गस्ला नायगासिनो आसला जोंना फुजानि गस्ला नायदों आरोना जोंना नै आसला लांखाब गिदिंगासिनो दङ एक्चुअली गस्लाखौनो फसायजाया लोगोफोर ओरैबायदि गस्ला लंपेन्ट मोजां जानांगौ माने पसन्द जाया बेनो सिलाफोथार टाउनाव दङ आरोना जोङो दायो गिदिंगासिनो एक्चुअली गस्लाखौनो पसन्द जाया माने फुजानि थाखाय गस्ला नायदों आरोना लोगोफोर दुर्गा फुजानि थाखाय ओमफ्राय नैथिं मोनफैबाय जोङो नै गस्ला नायगासिनो दं आरोना बिथिं गस्ला नायगासिनो लोगोफोर फसायखौनो जाया जायो ओरैबायदि गाजा गाजा नुखायो आंखौ नायगासिनो दं आरोना लोगोफोर बिसोरो गस्ला नायगासिनो दं आसला गस्लाखौनो पसन्द जाया सोलाय नायबाय बै नों इखौ लादो नै समायगोन नोंसोर नै ओरैनो नायनि लादो नै इखौ गस्ला नायदों नै लोगोफोर दामा दामि गस्ला सिला फोथाराव गस्लाखौनो पसन्द जाया नै लोगोफोर दायो जोङो दङ सिलाफोथार स्टेसनाव आरोना लोगोफोर नैबे जाबाय सिलाफोथार स्टेसन आरोना नै बे जाबाय सिलाफोथार स्टेसन आरोना लोगोफोर ओमफ्राय नैथिंजाय थांबाथाय रङिया डाइरेक्ट कामाख्या बिथिं मोनहैसिगोन आरोना लोगोफोर नैबेजों थांबाथाय बिथिं सोनाबा ओमफ्राय नैथिंजाय सानजाहा लोगोफोर जों सानै दं आरोना लोगोफोर ओमफ्राय बिथिं सासे दङ ओरैबायदि गरम आरोना लोगोफोर बिराद बरिया बारनांदों नै बेवहाय बार स्रो ओंखायनो गोजौ गाखोफैदों लोगोफोर गाहायाव बार नांथाराखै सान्दुंआ बिराद गोसा जादों नालाय लोगोफोर अयथासार गरम जादों सान्दुंआ नोंथांमोननिसिम साबायखर थाबाय लोगोफोर 100 जन साबस्क्राइब खालामनायनि थाखाय 100 जन साबस्क्राइबार जाबाय आरोना लोगोफोर आंबो सानो नोंथांमोनखौ थेंक इउ आंनिफ्राय आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो लोगोसे नोंथांमोना आंखौ हेफाजाब खालामलांबाय थागोन होननानै जेला सम मोनगोन आं अब्लानो ब्लग भिडिअ लाबोगोन आरोना लोगोफोर नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामना लादो आरोना लोगोफोर